जायफोर इउटुबार दङ जायफोरा गावसोरखौनो समाज फोसाबग्रा बुङो बिथांमोना जेबादि गेलेनो नागिरदोंना खबरदार स्टप खालामनांगोन नङाबा दुलाराय बर' फरायसा आफादा जाय बर' हारिखौ धंस खालामनो नागिरदों जों रावखौबो जों राय होनाय नङा। खुलुमबाय लोगोफोर, दिनैहाय फरायसा आफादनि सासे दैदेनगिरिया इउटुबार जेसेबांफोर दं जायफ्रा बर' हारिनि अलखद लाबोनो नागिरो बिथांमोननिसिम साबधान बा सांग्रां खालामनायखौ सांग्रांथि हरदों। नैबे मोनसे कल रेकर्ड दिपेन बर'जों आरो मैखोमजों सावरायनाय ना। दाखालि फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सारा बुंदों, एडिटबो जानो हागौ बा माबा मोनसेबो जानो हागौ, आंनि सिन्ता धारायाव फिसा मेलेम थौले मेलेम, आं सोरनिबाफोर बायदि गुवार मेलेमनि मानसिबो नङा आरो आं बायदिया बर' हारिनि कन्ट्रिबिउसन गैयि मानसि नङा होमबा। नैबे बेक्तिया बुंदों दे, नैबे बेक्तिया जाय बर' हारिनि कन्ट्रिबिउसन गैया बेफोरसो बेफोरबायदि बाथ्रा बुङो। नंगौ, जों कन्ट्रिबिउसन गैया, 22टा बोसोर जोङो गुबुन हाग्रायाव गजब जबनो एम्बु सिथ्र बायदि जों जिरायना थादों 22टा बोसोर। रावनिबो थाखाय नङा, गाव बेक्तिनि थाखाय, गाव बेक्ति मुलाम्फानि थाखाय। बै सारखौ आङो सेलुट होगोन। आं नोंथाङा जाखिनि बाथ्रा बुंनाय ना, आं बावहाय सेलुट होगोन आं नोंथांनि जाखिनि बाथ्रा बुंनायावहाय। नोंथांखौ जों सोंखारिनो मोना। नंगौ, फरायसा आफाद गैयाब्ला जों बर' जाथि हिसाबै जोबनानै थांगोन। नंगौ, दिनै जों फरायसा आफाद हिसाबै जोंनि राव हारिमुखौ फरायसा आफादानो मावदों। दिनैहाय फरायसा आफादा राजा लामा गाथेयाबा जों बिटिसिबो मोना, बिटिआरबो मोना। बय थिगानो बाथ्राया, आं बेखौ एकमत दं। फरायसा आफादा बै समाव दावहा खालामामोनबा बेफोरबायदि हाथियार हमग्रा सोलोंनायबो नङामोन। फरायसा आफादा बै समावनो एबसु आरो पिटिसि जेब्ला दावहा जादोंमोन अब्लानि समाव दावहा आन्दलन खालामजेनामोनबा बिएलटिबो सोमजिनाय नङामोन। जेब्ला बै समाव बर' हारिनि थाखाय फरायसा आफादा दावहा खालामामोनबा एनडिएफबिबो जोनोम मोननाय नङामोन। बाथ्राया बे आरोखि। जिखियानो जादोंला बेफोर खेथ्रआव गावजों गाव नांलायनाय नारा नाथा खालामलायनायखौ आंबो लुबैया। फरायसा आफादा जेरैबायदि लुबैया आंबो लुबैया। दा जिखिनि बाथ्रा बुंनाय ना, नैबे आदानिसिम सेलुट होगोन आं नोंथांनिसिम। आरो नोंथाङा जिखिनि बाथ्रा बुंदों मोजां। नोंथांनि बुंनाय मथे जुदि गासैबो ससियेल मिडियाया बन्द जानायमोनबा दिनैहाय नैबे सार दिपेन बर'नि जाखिनि बाथ्रा बुंनाय मैखोमनि सायाव माबा मोनसे एक्सन लादों, थिगैनो दं, आं मानिदों, लानांगौ। दिनै दिपेन बर' सारजों मैखोमजों सावरायलायदों। नाथाय दिपेन बर' सारा मैखोमखौ माबायदि एफा फोथायखो, फोथायनानै बेखिनि बाथ्राखौ मानो बुंखो आं रिपिट खालामनो सानाखै, रेकर्डखौ होफिननो सानाखै। मानो सावरायखो बेफोरबायदि एथ'राब आंगो क्ल'ज खालामनाय? बेफोर खमसे खम लिंहरनानैथ' दिपेन बर' साराथ' लिंहरनानै बा गाव क'क्राझार बायदियाव फैयोब्ला माब्लाबा बेखिनि बाथ्राखौ माब्लाबा बुंना होनो हायामोन ना? सोंथि आदा नोंनिसिम बेबो बुंना खमसे खम सोंनो हायोमोन ना? दिनै मबाइला दिनै जेसेबां रिपर्टारफोर दं, जेसेबां ससियेल मिडियायाव ओंखारग्रा मानसिफोर दं, बिथांमोननि कला जेसेबां नों सावराय, नोंनि कलाबो रेकर्ड, माबा मोनसे ओंखाम जादोंना जायाखै बेबो रेकर्ड, गासिबो रेकर्ड जाजोबो। खिन्थु रावनिखौबो दाफोराय, अनलि रिपर्टारफोरनिल' नङा, एज ए गासैनिखौबो फोथायनो नाङा। हाजार क्ल'ज आंगो बियो सार दिपेन बर'आ नैबे मोनसेयावहाय लेसनखौ मोजां रोखोमै लायोब्ला मोजां जागोन। खारन दिनै बिथाङा फनखौ होदों नंगौ सावरायलायनो, नाथाय मैखोममोन बायदिया बेखौ कलखौ रेकर्ड खालामगोन। जोंफोरबायदिनिखौनो बियो रेकर्ड खालामो, जोंफोरनिखौनो रेकर्ड खालामो। मानो भाइराल जाया जानो? दाखालि जि जाथाय जानानै थांबाय मैखोम बसुमतारिया, बिथाङा जा जानानै थांबाय फेसबुकआव गावनि मान सनमान गासैबो जोबस्रांजोबदों। लोगोसे बिहा दिनै गुबुनावबो एरख'जाबावबाय। खर'आ खामानि होयैयाव हयथ'बा दिनैहाय सोरनोबा होसनदोंमोन,
बावहायनो सोरबा मानसि मोननांगौ सोरबाया मोनसनबाय दिनै ब्लंनो दामनानै होबाय माथो जाखो दामबाय जोब्बाय बे सोरनि गोरोन्थि आंनि गोरोन्थि दामग्राफोरनि गोरोन्थि ना बै बे हरग्राफोरनि गोरोन्थि ना बै बे रायलायग्राफोरनि गोरोन्थि सोरनि गोरोन्थि दा गोरोन्थिखौ बिजिरलायनो थाङोब्ला आदा बा बै सारमोननिसिम आं बेखौनो बुंगोन ओरैनो आयेन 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 हाबाफारि लागोन आयेननि हेफाजाब लागोन बुंबाय थाबा जाया बेयाव बहाय बै जाय सावरायग्रा बिनिबो गोरोन्थि दं बियो जुदि बिराद गिदिर लिडार मोनबा बिराद गिदिर मोजां सिन्था खालामग्रा मोनबा सरि आं क्षमा बिबावदों बावहाय बिराद गिदिर सिन्था मोजां सानदोंमोनबा बेफोरनि फारसे मबाइलनि फारसे मानो सांग्रां थायासै दिनै कल रेकर्डआ भाइरेल जाबाय दिनै गावजों गाव पलिटिक्स हाबलांबाय दा हाबखागोन स्वाभाबिक बाथ्रा बिथाङाबो बुंबाय दिनैहाय बिपिएफनि उमुक बायदिसिना सों हेनटेन सों XYZ सों बायदिसिना बुंबाय सोरनि गोरोन्थि दा बियो मैखोमनि गोरोन्थि ना दिपेन बर' सारनि गोरोन्थि ना दिनैहाय जाय इउटिउबाव दामनाय बा फेसबुकाव दामनाय बहाबा बहाबा दामनाय बेफोरसो गोरोन्थि जाखो बाथ्राया बे आदा ओरैनो सोरखौबा सोरखौबा बिदि नोंथाङा जेरैबायदि बाथ्रा बुंदों हारिनि कन्ट्रिबिउसन गैयिफ्रासो दिनै दामो बेफोरबायदि बुंनायाव जोंबो नाङोलै 22 बोसोरजोंबो एनडिएफबि जानो खाथियाखै हाग्रायाव बिमा बिफाखौ नागारनानै दुखु मोनो नोंसोरबोलाय माथो मावदों दिनैबोलाय जोंबो दुखु मोनो नोंथांनि जेबायदि बाथ्रा बुंनाय आसि थुनानै बाथ्रा बुंनाय दिनै फरायसा आफादा बिराद मोजां मावदोंमोनबा दिनै माबानि प्रभिन्सियेलाइजनि बाथ्राखौ मानो धरना होनो हायाखै मानोथो दिनै बर' स्कुलफोर बायदिया दिनै जोबनो हमलांदों दुखु मोनो हारिनि बाथ्रा बिदि बाथ्राखौ बुङोबा जोंफोरबो गावनि बिमाखौ गारनानै हारिनि माबा मोनसे मावलांनो हागोन नामा हारिनि माबा मोनसे खालामनो हागोन नामा बेखौ जोंबो सिन्था खालामदों रागा जोंखाङो जोङो जाय बाथ्राखौ दिनै नोंथाङा रोहो रोहो अरजोंदों दिपेन बर'नि बाथ्राखौ बुंनायाव रोहो रोहो अरजोंदों नोङो बिखायाव अरजोंखांदों नोंथाङा जोंबो रागा जोंखांदों सोरनि गोरोन्थि बियो दिपेन बर'आ जुदि सांग्रां दंथारोमोनबा मैखोममोन बायदिखौ लिंहरनानै बुंगौमोन जे फंबाय बिदि बिदि खालाम मानो सांग्रां गैया बेवहायलाय दिनैनि दिनावहाय बयबो रेकर्ड खालामलायो बेफोरखौ मानो सिन्था खालामाखै गासैबो रिपर्टार गासैबो ससियेल मिडियानि मानसिफोरा आंगोथार बे नङा आदा नोंथाङा जेरैबायदि सानदों नोंथाङा जेरैबायदि बुंदों नोंथांखौ जों सनमान होयो आदा सरि आदा क्षमा खालाम आं नोंनाव क्षमा बिदों दाबो दिनै जोंबो हारिनि कन्ट्रिबिउसन दं नोंसोर दिनै फरायसा आफादल' कन्ट्रिबिउसन गैया बर'आव जेसेबां दिनैहाय संगठन थानानै संगठन दानानै खामानि मावबासो कन्ट्रिबिउसन गोनां जायो नामा बे नङा बे नङा बे नङा माब्लाबाबो नङा आं बेयाव एकमत नङा आदा नोंसोरनि बुंनाय बायदि क्षमा बिदों आदा नोंनावहाय जों दिनै माबा मोनसे संगठन दागोन साननैसो बिदिनो खामानि मावफ्लांगोन संगठन बा माबा मोनसे दल संगठनाव थानानै जे खामानि मावगोन मावबानो जे बर' हारिनि खामानि मावनाय बे नङा दिनैहाय फरायसा आफादनो माबा मोनसे सोरबा सासेखौ दिनै मदद खालामदों बेबो जों मदद खालामनायलै आदा दिनै फरायसा आफादनो जों दिनै माब्लाबा थाइसे थाखा हरदों माइरं सेरसेब्लाबो हरदों बेबो बिराद गिदिर कन्ट्रिबिउसन बेबो बिराद गिदिर कन्ट्रिबिउसन दिनै सोरबा सासेया दिनै ब्लाड डनेट खालामदों बेबो बिराद गिदिर कन्ट्रिबिउसन जाय मानसिया दिनै कन्ट्रिबिउसन गैया बेफोरबायदि बाथ्रा बुंनो बिराद गिदिर दुखु मोनो बिदिबो गाज्रि मोनजानाय लाइनाव फैगोन फरायसा आफादा जा मावदों मोजां मावदों आं बाख्नायदों माबे बिथिङाव मावाखै फरायसा आफादा दिनैहाय एवारनेस प्रग्राम लादों ड्राग्सनि मानि उन्दै उन्दै बैसोआव हाबा जानायनि बेफोरबायदिखौ दिनै एवारनेस लागासिनो दं फुटबलनि फारसे मावगासिनो दं बिनि अनगायैबो गिदिर गिदिर दिल्ली बायदियाव थांनानै खामानि मावदों जों बुजिदों मोनथिदों दिनै फरायसा आफादखौ जुदि रावबो जेबो बुंग्रा गैयाबा दिनै फरायसा आफादा खैफोदाव गोग्लैलांगोन मोनसे हाखराव गोग्लैनो थांगासिनो दङ मोनसे लेथ्रा माबायाव थांनो थांगासिनो दङ दिनैहाय फरायसा आफादखौ जुदि सोरबाया मोनथिनानै बुजिनानै जुदि बाथ्राखौ बुङामोनबा दिनै फरायसा आफादा बे गोरोन्थिखौनो मावलांबाय थागौमोन दिनै दिपेन बर'आ दिनै
बिनि सायाव जों दिनै रावबो जेबो बुङाखैमोन नाथाय दिनै बिनि कल रेकर्डआ ओंखारबाय बिनि फारसेसो दिनै सांग्रां जाबाय फरायसा आफादा नङाब्ला माब्लाबाबो सांग्रांथि गैयामोन कन्ट्रिबिउसन गैया होननायावहाय भुल गोरोन्थि नुदों आं बावहाय सोर कन्ट्रिबिउसन गैया जोंनि सिनस्रि गंनानै नोंथांमोननि राजा लामा गाथेनायावबो गोबां कन्ट्रिबिउसन दं दिनै बर' हारिया जुदि फरायसा आफादखौ अनसायामोनबा बे अबस्थासिम सफैयामोन दिनै बर' हारिनि बाथ्राखौ बुंदों आरो जायखिनि ससियेल मिडियायाव जाखिनि बाथ्रा बुंनाय बेफोरबायदि बुंनायावबो कन्ट्रिबिउसन दं जों थाखा फैसानि थाखाय बुङा नोंथांमोना साननो हागौ जों दिनै फरायसा आफादखौ बुंदों जों थाखा फैसानि थाखाय बुंदों साननो हागौ नाथाय बे नङा दा बेखिनि भिडिअखौ हगारनायाव गोबां लेथ्रा बुंहरगोन आं मोनथिगौ जोंबो हारिनि थाखाय कन्ट्रिबिउसन गोनां आदा नोंथांमोन बायदि जोंबो कन्ट्रिबिउसन दं जायनि जाहोनाव बे ससियेल मिडियायाव आं फैनानै बुंनो गोनां बाथ्रा जादों दिनै जोंनि एनडिएफबि नि प्रब्लेम माबे सरकारा मावदों आदा मोना बुंनो हागोन ना एनडिएफबि नि केस बुंनो हागोन ना दा जोबदों होननानै हाइनेस्ट केस दं जोङो दिनैसिमबो भुक्तभोगि जोंनि एनआइए नांनानै केस दं सोर मावदों बेफोरखौ इउपिपिएल मावाखै थोबसेबो प्रमद बर' मावदों मावाखै गबिन्द मावाखै नोंथांमोना मानो बुंनो हायाखै बेखौ भुक्तभोगि जानानै दं आदा नोंथाङा जेरैबायदि बाथ्रा बुंदों रोहो जोंखाङो मालाबा बेखिनि बाथ्रा बुंनायावहाय थ' लोगोफोर गोलाव बाथ्रा बुंबाय बावहाय फरायसा आफादनि सोद्रोमाफ्रा मा कमेन्ट हरनो गोसो हरनो हागोन लेथ्रा बुंनो हागोन जोबथा गाज्रि बुंनो हागोन आंहा बुंनांगौ जेबो गैया ससियेल मिडिया नङामोनबा दिनैनि दिनाव बेखिनियाबो रावबो मोनथिनाय नङामोन रावबो मोनथियाबा दिनैहाय बियो बे गोरोन्थिखौ मावबाय थागौमोन दिपेन बर'आ भबिष्यतआव दिपेन बर' सारा बियो बे गोरोन्थिखौ मावा बिनि थाखाय सांग्रां बिनि थाखाय बियो मोनसे लेसन बिनि थाखाय लेसनसो बियो बेखौ जुदि एफाब दिनै गाज्रि बखिदों होनना बुंबाथ' जानाय नङाना जों बखियाखै दिपेन बर'आ गाज्रि मावदों बेखौ बुङाखै जों बिनि कल रेकर्ड सांग्रां जाथों दिपेन बर'आ जाहाथे बेफोरबायदि सावरायना बेफोरबायदि मावनांगौ बेखौ मावदों थोनज्लाया जों बिथां दिपेन बर' सारनि 15 आगस्टआवहाय जिखिनि खौसेथिनि बाथ्रा बुंदों जों बावहाय एकमत फरायसा आफादा जाखिनि लिरहरदों जाखिनि बुंदों जों एकमत बावहाय खौसेथियाव जोंबो दं मानो खौसेथि गैया दिनै मानो खालामनो हायाखै दिनैसिमबो 15 आगस्टआव दिनै लिरनाय दिनैसिमबो सावरायदों मा जाखो दिनैसिमबो जेबो गैया सावरायिनि सिगां खौसेथि जायिनि सिगांनो दिनैहाय दिपेन बर' सार कल रेकर्डआ दिनै थमफ्ला ओंखारनानै होबाय थ' आदानिसिम आं खमा बिदों आखाइ खबजबनानै जुदि आंनि बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला बै आदानिसिम फिन खनसेबो आखाइ खबजबनानै आंनि बुंनायाव जुदि गोरोन्थि जादोंबा खमा बा निमाहा बिफिननाय थाबाय आं बुंनांगौखौ बुंबाय आदा नोंथांमोना जुदि मा कमेन्ट होनो गोसो होनो हागोन लेथ्रा होयो गाज्रि लेंगुवेज होयो मा होयो होनो हागोन जोबथा गाज्रि लेंगुवेजखौ लिरोब्लाबो नांजाया बिनि फिन फैबावगोन आरोबाव लोगोफोर गोलाव बाथ्रा बुंबाय बहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि